जथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो बानजाय आफादनि बिबानगिरिफोरनो बिबान गथायबाय। बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ फोथांनाय, फेहेरनाय आरो जौगाहोनायाव मैखोम खामानि मावग्रा दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थांनाय 14 डिसेम्बराव बानजाय आफाद दाना होनाय जादोंमोन। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्माखौ बे बोसोराव गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि कथालिकुसि बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। बेनि थाखाय दिनै कथालिकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालिनि लांगोनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सबाराम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि नुजाथिनायाव बानजाय आफादनो बिबान गथायबाय। आफाद सामलायनायाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोनद' बियाब दुलाराय बाथौ गौथुमफोरखौ लाफानानै बानजाय आफाद दानाय गेवलां मेल जानानै थाङो। बानजाय आफाद दानाय बे मेलाव तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिखौ आफादगिरि मावफुं आफादगिरि महरै अर्गेश्वर बसुमतारी आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि दनेश्वर बसुमतारीखौ गाहाय लिंथुमगिरि महरै बिबान होनानै बानजाय आफादखौ दानानै लानाय जादोंमोन। दिनै बिबान गथायनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो बानजाय आफादखौ आबुङै दानानै लानाय जायो। मख'नो गोनांदि बे जथुम्मानि गेवलां मेलावनो आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माखौ गाहाय आलासि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ थांखिजानाय आलासि आरो गोबां धोरोमारि सान्थौगिरिफोरखौ आलासि महरै लिंनो थाखाय बिथांखि आजावनाय जायो होनना मोन्थिहोदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया। तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय पथालिकुसि बियाब गौथुमनि बाथौ थानसालियाव जा दिनै रायदाव आफाद दानाय बेयो दाखालि जाना थांदोंमोन, नाथाय दिनै बिबान गथायनाय हाबाफारि लादोंमोन। बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर आफादगिरि लोगोसे आखान्थि आफादगिरि, बुंथिगिरि, माइनाव लाइमोन आफादनि आफादगिरि, नेहाथारि, बिबानगिरि बिथांमोनाबो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनै जोबोरै मोजां जादों, मानो होनबा फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया बोसोरारि जथुम्मा बेजोंनो लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्लानि सेथि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो लानाय बे सानथामनि हाबाफारिजों फैबाय थानाय मार्च दाननि 21, 22, 23 इं खालाराव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो जों बेवहाय आलासि महरै जोङो खावलायनो थाखाय दिनै थिग खालामनाय जादों। बेनो जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मानाव गेदेर बिटिआरनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां, आसामनि chief minister doctor Himanta Biswa Sarma बिथां, बिथांमोनखौ लाफानानै आरो धोरोमारि बिथिङाव जों नायनानै जोङो आलासि लिंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा थि खालामनाय जादों। बेखौ साननैसोनि गेजेराव बे आलासिखौ थिग खालामगोन। आरो बेजोंनो लोगोसे जोङो बेवहाय मोजां मोनसे हाबाफारि लाफादेरदों जे बर'नि बागुरुम्बा मोसानाय बेखौ 1000 मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। आरो बेवहाय खाम, सिफुं, जथा 200निबो बांसिन बेहाय दामजु दामनानै बे बागुरुम्बा मोसानायखौ थि खालामनो थाखाय जों दिनै थांखि लादों। आरो बेखौ नोजोर होनानै तामुलपुर ओनसोलजों लोगोसे बाथौ धोरोमारि बिथिङाव जौगाहोलांनो थाखाय, सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोलांनो थाखाय, आसार खान्थिनि बेलायाव, दौरि आसारफोरनि बेलायाव बर'नि गासै जेखिनि गोनांथि जानानै दङ सावरायनो थाखाय धोरोमारि बिथिङाव बेहाय जोङो सावरायनो थाखाय थि खालामनाय जादों।